Dhaniskaya bollangnani Gabdwng नै दैयावसो थांबाय मा Gabdwng नोंनो होआखै कलितापारानि सुबुङा थांसिगोन बाबा सुमा होनलाय दादाखो सुमा होनदो दे ए थांसै बाय बाय थांगोन नोङो दादाजों थांगोन सुबुंजों हा अबाव थांगोन हा Ish, bahagia. Lihat. Tangcgwn, Dhaniskaya, Tangcgwn. Kolitāparani आलासिया थांसिगोन नै थांसिनो दादाया Dhaniskaya थांसिनो Dhaniskaya bollangnani Gabdwng नै दैयावसो थांबाय मा Gabdwng नोंनो होआखै लेथ्रा होननानै लुबैदों नोङो फिसाज्लाय सानैजों गियान फानिसो हख्लायगासिनो माथो नोंसोरलाय सरबत लोंदों सरबत फिसाज्लाय सानैजों बा मा बेदर बेलाय प्रितम लकेल दाउ हा सिनायबाय दा आं दाख्लै बुंबाय थानाय नोंखौ पासवर्डलाय बक्स दामनायाथ' फैसा दङ मालिकआ हरनांगोन माथो खालामनो मालिक होबासो फैसा मोनो बे बुस्थुखौ जायो नामा सुबुङा थांसिगोन दिनै कलितापारानि आलासिया जिबिका बायमोनाव ओंखाम जानो फैदों दायो आलासि जानो ओमफ्राय जाखांनानै थांसिगोन नै मा ओंख्रि सुबुं खोन्थादोब्रा एसे हा बिदिनो ना खिथा मा ओंख्रि हा मानो ना जाया दाउ बेदर जादो थांसै आंहाबो आंबो जानोसै एसे मा ओंख्रिथाय बिलाहिजों ना बेसर सोरबा नाम लाबाय दाबो गैया नालाय सुबुङा थांसिगोन नै कलितापाराना सुबुं बिथिना हरदोब्रा बाजारलायबायलै सुबुङा फैनो होनाय नंलालां नोंखौ नाहराबा बिथिं नायब्रा थांसै होनाखै मानो न'आव थांसै होनाखै मानो सुबुं न'आव थांसै होनदोब्रा सुबुङा थांसिगोन नै बाय जिबिका मोनाव फैदोंमोन अमाबो लाबाय अमा फिसिनोसैनो सुबुङा खोन्थाहरलाय बा आलासि जानोखाय फुंलायलायदोंलै सुबुङा थांदो दे देनां फै स्कुलाव दुस्थ' खालामनाङा दै सुबुं मोजां फराय फुजायाव थांबावगोन नामा नोंलाय थांनांला दे थांबाय थादो फुजायाव थांगोन जों फुजायाव राजमेलायाव गारि गंसे